যোৱাকালি গৈছিল নেকি যোৱাকালি এটাই অলপ সময় বহিছে বহি কিনে আকৌ दासिम गंबेसे गाथे दासिम गंबेसे नांखो मटामटि नांबाय दे 20 खानसो नांबाय 20 खानसो आरोना गंसेयाव बेसे ओरैनो 350 350 आरो जरा लाबाथाय 600 जरा लाबा 600 आरोना नै दा जों सिफुं फाननायखौ नायलायगोन जोंहाबो गामियाव सिफुंनि आंखाल जाना दं बेनिखायनो माने सिफुंखौ लांनो थाखाय जोंबो दा नायगासिनो दं Baterian bisa dengan iya. Baterian bila ladu deh आर'ज बिजाबा बेनो दालाय बाथौ आर'ज बैदासि बर'नि गैया बे इन्टारनेटखौ ना सोरबा बिरि सोबदों नागिरहैला बिराद मोनाम फैबाय गांसेयाव बेसेबां करि खान्दा गांसेयाव बेसेबां करि खान्दो बाथौ आर'जआ ओमफ्राय नैफोरलाय बैदासि एखे बे आर'जआ मोनसे मोननै गोदान थादेरनो हागौ बेयाव एसे गोदान थादेरनो हागौ बेयाव